आं एसे सेहेरा खिथानोसै दै नै दाउला सैनायखौ। बिराद फाग्लालै ना दाउलाया, असुबोथार दाउलाया। आंनो माने बेवाइ दोनखारलाबायनाय, बेवाइखौ गोसथोलाबायनाय बिदिल' होयो आंनो माने, ओंखायनो सिख्लाफ्रा आंखौ रावबो गोसथोआ। दा आङो सिंगोल्स जाना दं खालि, माने आराम मोननाय गैया आंनाव दा, ओंखायनो दा आं नांगौ सासे खालि जाना दं, लांदां जाना दं ना दा, माने खालि आंजों अबेबा दोनखारलाबायनाय बुजालाबायनाय बिदि आखुखौ नुनानै आंखौ माने सिख्लाफ्रा गोसथोआ। ओंखायनो माने बै आं मोनसे घटनासो खिथानो नागिरदों, माने माबाया आरोना, जोंहा केन्देलाखौथ' मिथिखागौ नङा होमबा, बिराद बैजाद आंखौ माने सिख्लाफोरजों माने गोसथोजानो बिराद बाहायो। बे बानायनो थाखाय माने बिदि फाटखौ होयो आरो नोङो, बिसोरो माबा बुजालाबायनाय दोनखारलाबायनाय फाग्ला फाग्लाना, आंबो गोसथोनो लुबैयोब्रा एसे एसे ना, माने आंखौ माने दाउला होननानै मिथिया आरोना बांसिन माबायाव बै कलेजफ्राव माबाफ्राव गोदोनिफ्रायनो माने ओरैनो फेस्ला दिन्थिलाबायो नालाय, माने आं गोदो कलेजाव फरायबा ओरैबायदिमोन दाउला देन्स दिन्थियोमोन आरोना, बेखौनो एसे फोरमायलाबायनोसै आरोना। जोंहानाव दाउला मासे दंमोनलै आवगोलहाय, बोराय राया एसे गोलाव ओंखारलायनाय ओरैजाय, बियो ओरैबायदि दुस्थ'मोन आरो ओरैबायदि गिसिरोमोन सियायोमोन आरोना। दाउलाखौथ' बयबो मिथिखागौ नङा होमबा, जोंनाथ' बर'फ्रा बयबो दाउ फिखायो न' न', ओंखायनो फियोना बयबो फियो। दाउलायाथ' बोरै गिसिरो बोरै सियायो बोरै गदेदो मिथिखागौ नङा होमबा। आं एसेल' खिन्थाना होनोसै आरोना नोंथांमोनहा नायबानो जाबाय ना, फुङाव माबायदि गिसिरो ना ना होमबा ना, माने सिखार होनो बै समाव जोंना बर'फ्रा गोबां फोथायोमोन नङा होमबा, दाउला गिसिरबाय नै जोंहा खामानियाव खारनांसिगौ नङा होमबा, दाउला गिसिरनाय लोगो लोगो खामानियाव ब्लद नङा नङा, ओंखाम ओंख्रि संनांसिगौ सिखारथ' सिखारथ' बुरि, दाउला गिसिरनाय लोगो लोगो सिखारबायानो ना, ओंखाम ओंख्रि जोंहा मोनसिगोनानो ना रेडि। दानिफ्राथ' बेसेबां जायो दाउलाया माबा 12थाबो मिथिला माबो मिथिला, अ ए ए अ ना 12थाबो मिथिला, माबा सानसुबो मिथिला बेलासिबो मिथिला, जानला मोनला जानला मोनला सारे गामा गिसिरलाबायसिगोन आरोना दानि दाउलाया। गोदोनि आरो टाइम दंमोन ना, फुङाव माबायदि गिसिरो सानजौफुआव माबायदि गिसिरो ना, दाना बे थांबाय फुङाव गिसिरनाया ना, दाना सानजौफुआव एसे गोलाव गिसिरो दाउलाया माबायदि गिसिरो नायदो। ओरै होनलायो फाग्लासो, ससे ओरै खि ओरै खिबाथाय जों दाना ससे खिबावो होमबा लास्टआव बिदि आरोना। दाउलायाबो बिराद फाग्लालै दाउलायाबो ना देन्जार दाउलायाबो। आरो दाउलाया माबायदि सियायो नुखाबाय दा बयबो ना, आं एसे सियायना खिथानोसै दै नै दाउला सियायनायखौ। बिराद फाग्लालै ना दाउलाया, असुबोथार दाउलाया। आरो हमना ला दाउलानि आखलखौथ' मिथिखागौ, होथ बिराद असुबलै दाउलाया, लासै लांला खिथानो ना नै होथ खिथानोसै आं दै, हमना ला बैयाव दाउजो मासे दं आरोना नङा होमबा, आं दाउला बैहाय दाउजो मासे दङ आं दाउला आरोना, माने ओइ दाउजोआ बैयाव दं नालाय आदार खनजागासिनो आं, माने आदार गरसे मोनदों आरोना, गरसेल'थार आदारा, लेंहरसिगोन आरोना दा फाग्ला फाग्ला देन्जारलै ना बिराद असयग', जेब्ला दाउजो खाथियाव फैबाय बार फाग्लालै ना दाउलाया देन्जार मा फाग्लालै, मिथिखागौ ना बयबो नङा होमबा, बयनाव थाखायो। आं नुबाय नुदों लाजिनाङा बयबो नङा होमबा, लाजिनांगौ खोथा गैया बियो नङा होमबा। दा माने आङो मेथाइसो खननोसै आरोना रायजोफोर, ओरैनो थास्लायस्लाय।